अनजायग्रा लोगोफोर, गोबां खृष्टान जोहोलाव सिख्लाफ्रा सानो जेब्ला माबा मोनसे कनफारेन्सआव बबेबा मोनसे कनफारेन्सआव थाङोब्ला जेब्ला बेयावनि गाहाय आलासिया मोजांथार इसोरनि बोसोनखौ होयोब्ला गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा सानो आङो दिनैनिफ्राय इसोरखौ नाजागोन, आंबो दिनैनिफ्राय सासे गोथां इसोरनि फिसा जागोन। नाथाय जेब्ला बिनियाव संसारनि लुबैनाय, धोनि जानो हास्थायनाय, गावखौ देरगानो लुबैनाय बेफोर बिनियाव सफैयोब्ला बियो बै कनफारेन्सआव फोरोंनाय मोजांथार इसोरनि बोसोनखौ बावगारनानै संसारनि गुवार लामा फारसे थांफिनो। दिनै नोंथाङाबो दिनै जानो हागौ बेबादिनो दिनै इसोरनि बोसोनखौ मोनथिनाय समावल', खोनाफुबाय थानाय समावल' आंबो दिनैनिफ्राय सासे मोजांथार खृष्टान जोहोलाव, मोजांथार खृष्टान सिख्ला जागोन, गाव गावनि गासैबो लुबैनाय देहानि नांगौफोरखौ नागारनानै इसोरनि गोथां लामा फारसे थाबायगोन होननानै। नाथायनो जेब्लानो संसारनि लुबैनाय, धोनि जानो हास्थायनाया नोंनियाव सफैदों अब्लानो नोङो जानांगौ नोङो इसोरनि बोसोनखौ बावगारनानै गुबुन संसारनि गुवार लामा फारसे थाबायलांनो जानांगौ। नोङो बे गुवार लामानिफ्राय गिदिंनानै थाबैनो फैफिन, मानोना फोरबोआ नोंखौ आखाइ फोलाव फोलाव लेंहरगासिनो दं। हामबायसै।